बिफा बाजाराव मैगं एसे लायनो फैसासो नांगौमोन आंनो मोनगोन ना मोना जाखो दंबा एसे हरदो जानायाबो जारला जाथारबाय एसे बाजाराव खरस लायस्रांसै आङो आंनाव गरसेबो रां गैया माजों लायोलाय माजों जायो आं जेबो मिथिया आं एरै खामायनो हाला आंनाव जेबो फैसा गैया माजों जायो आं जेबो मिथिया आंनो गरनैसो रां नांगौ जाना दंमोन आंनो नांगौ आंनि हिसाबनिफ्राय हरो हर हालाहाय आङो माजों हरबावनांगौ जाखो थाइसेबो गैला आंनावबो मा फाननानै मोनबावनांगौ जाखो बे हाया जा एसे दङ बिथाफोरखौनो फाननानै हर जेबो मिथिया आङो गाव गावनि फिसाखौ अननाय फिसा हिनजावालाय आंनि फिसा नङा नोंनिसो फिसा आं जेबो मिथिया बेयाव आंहा लोंनांगौ जानांगौ बिन्दास थानांगौ बिफाहाय एसे हरदो बे फिसाखौ हाथारला आङो बे मालाय माखौ लानानै सामफ्रामबो स्कुलाव थांलाय फैलाय खालामनांगौ जाखो जा एसे दं दिहुनना हरदो दे बे हा एसेखौ फाननानैलाय बहा थानांगौ जाखो जोंलाय दे नों सोरनावबा एसे सुबिदा खालामदो बिफा